नो एडीएम नो मारखा के एडीएम बो बकुना सु सासुगि मैया तामंग ने डीएम दंग सु कक सासुगि मान खमो तब खानामाने मोटामुटी 80% नो बरगाबो खायान दिगि थांग तखा गाबोनि बागैनो जों साना मुजुंगो सिनि मुभमेन्ट आसुक बाय थागैनिया सिनि मुभमेन्ट तेबो तीव्रतर तेबो बाइक रेस मुभमेन्ट ना नांनाय हायके अमंगिया स्पॉट से ये जगह खाया ना यार स्पॉट थांगे आरो गोसे धर्मगत मा सुंनाय हायके जो खाया नांनाय हायके इंडिया कारण तामनि हिंगांके आरो प्राय एडिसिलेन बो खबजा गारो बाक्सा बक्सुनि जागा एलओटी जागा बो दंगो बाक्सानि गरिबनो बाक्सानि एलओटी जागा दंगो प्राय 27-30 कानि मतन सिनि बरंनि जागा कागज खाजक दंगो आबरक बो खबजागो अबाके खबजाय दंना आबरक बो फुनुका केमने एलओटी जागा दं हांके आबो केमने सरकारनि आबो राय बनायनि आबो बिनि मुसुमु माने बरियासा पै नुलिंग सरियासा आ जागाना के बनायमिया किन्तु ताव नुजागै दंहा बरक जे रिपोर्ट पाठक माने आबो बेसकेम खायनि आबो फाइनाल दिगिन थाना पालां दंहा बनि बागैनो सिनि आन्दोलन ते तीव्र तरंना नांनाय आसुक बायसिन बायजंनाय कोगिया आसुक बायसिन खुसिंगन कोगिया नायदि एडिसिनि हा 7132.56 स्क्वायर किलोमीटर तार माने 69% त्रिपुरा राज्यनि टोटाल आयतन 10,494 वर्ग किलोमीटर बिसिङाव 69% एडिसि हा खबजागो आबो ताव हागे आरो डेभलपमेन्ट मुंगै आरो बीएसएफ कैम्प खायनाय आरो टीएसआर कैम्प खायनाय आरो कोर्ट खायनाय आरो मेडिकल हाब खायनाय अमतिके नामां खसरै लास्ट के 7,000 5,000 सक पायनाय अमहाय अवस्था दंहा ता कांचनपुर नगर पंचायत खायनायखौ आबोनि सिगांनो निनि चम्पकनगर बिनापानि रगना जागि देखिया साइसुल सुमारि के सिम बरो सचेतन करिबाय हाके ना जागि देखिया बिनि एडिसिन जागाना हाके नायमि एब्ले एडिसिन जागाना थागांके एडिसिन एनओसी कनफारेंस नांगौ एडिसिन कनफारेंस नायसे बरक जागानाय मनो एडिसि जदि कनफारेंस यासक जरा एडिसिन हाना हाके नायमिया केमनि क्षमता करे विधानसभा बिल पास निफो मायाबो आबो माहिके म खाजा तावरम नवरा सिबाजलनि डीएम ऑफिस बे एसपी ऑफिस तंगनि अब 2012 एडिसि कनफारेंस रुइसे बरो अम खायमानो हाय हिनिजे अमया जे डीएम ऑफिस एसपी ऑफिस अब कॉन्फ्रेंस नहीं ऑफिस खाइबनो अब जनरल एरिया कलाई अब तब एडिसिन जाओ तब डिस्ट्रिक्ट और हेड डिस्ट्रिक्ट कोर्ट माने अब एडिसिन एनयूसी नाय नंगो डिस्ट्रिक्ट तब कोर्ट हॉस्पिटल नाय अब एडिसिन कॉन्फ्रेंस नाय नंगो तब ग्रामीण बैंक जे ट्रेनिंग सेंटर खाइतों माने लाल जिला गानाव अब एडिसिन कॉन्फ्रेंस नाय खायो गा अब हाय हिना निजे जनरल थाने अब हाय कोकिया एक समय निनि बिशंगंज बाजाराव बेबाक से एडिसिनी यमर 1984 नि डिलिमिटेशन थांबाय आव ताम 1994-95 अमु खाइलाङै ब्र ग्राम पंचायत दायखिका आबो सिनारानि यारानि बासिन्दा तंनायरो जनगण तंनायरो आरानि जरा बासिन्दारो ताम हुनि अमु खाइया आबोनि कुनु रेकर्ड जों एडिसि बो कुनु रेकर्ड माइया कारण जागा हाके नायमिया आरो ब्र कुनु एनिसि नाखानि सामने आबाके ब्र कुनु एनिसि नाजा करे जों थांनाय मिटिं आसक माने एलआरएस रकबाय बर कुनु रेकर्ड फनगै माइया बाहायके अब ताव पुष्कर हारंपार जोधपुर बाहायके जागा नाखा अब कुनु रेकर्ड माइया संकाबो गबनि बागे बेने वाना वा सिंसे कक हाइसि क्षमता तंगो सरकार तंगो हनै मुसुंगै हाय जों हागे नाजगै हागे बाहायके नाय जों बन बागिनो जों बेलाय प्रतिबाद मुखि मांनाय हाइसि जों प्रतिबाद मुखि मांनाय नरकताम हमबाय जों प्रतिबाद मुखि मांनाय हाय गाव उपाय करे हाइसि जों अर पार्टीनि तरजागि लाभ करे जों दिनारो बैनर मा छेबेका त्रिपुरा मथानि बैनर हायबोनो जों मैया जों अर तावार बागान सेगै तंनाय र बागान तांजानाय नि हिंजानाय र आरो दखल खायजानाय नि हिंजानाय र ताव आरो जेबाबे राबार बागान खाय तंनाय र बरक तुमा पार्टी खायसिं साइमिया पार्टीनि बरक गया हायसि आरोनि बरक सिनि बरक बरक बागान खाय तंमाने 70-75 बुट फैमिली बरक बायका रखा खायमान बरकनि लिवलिहुड आबोसि आबो बायसे जीवन निर्विका खायसाय तंगो बरक कटाव बनो राबार टान रखा बंगे उपाय चामुंनाय बाबो सिरि सिटिनि सिमिबरा दखल खायतों माने जागा कागज खाया थाङैबो कागज अलटमेन्ट जागा आंगा बाहायके तांगा कागज मानेबा गा आरो बिसिमनो बाक्सा तंगो कागज करे गा अमा हायके ताबो अमा खायजों नायतों आउन मागनि जों सचेतन मा तंनाय जों सचेतन तंगै ते प्रतिबाद मुखि मांगै मा बासनाय हेसि दिनि सिङाव रंखा ताइबो आन्दोलन ते तीव्र तरंनाय आउनि बागैनो कोइना मुसुङाव खागोनां बरनो
जों अमाहायके सिनि एडिसि हा ताई उना जांना डेभलपमेन्ट मुङै अमाहा एक समयो आगिनि बर्षियान नेता हरिनाथ देबबर्मन बिनि नक बाहायनो एक समयो जेनेरेल क्लाइजा अलग कोर्ट के संगे जावसे फिरबि मानो बिनि पजिसन जेनेरेल क्लाइछांका आवाहाय एक समयो संग्राम खाइ फाइट खाइतुबो अ एडिसि टी फेनेरो बिनि नक पजिसन जेनेरेल थांजाक अबाहाय मुजाक बनि बागायनो जों बुजा थां जों जदि प्रतिबाद मुखिया हांके जों जदि सुत्तारनिया हांके ताइबो बर अमाहायके जागा नांमाने ताइ थाइजा तंनाय हायसि बनि बागायनो जों सुत्तारङै तङै अमा खायनो नांगौ खागोनां बर नरक थांनाय 6 तारिख फेब्रुवारि जयेन्ट डिमार्केशन खायनायनि जखन राज्य सरकारनि अफिसियेल ते एडिसिनि अफिसियेल महाराज फाइका दिन जखन फाइप्रो आ दिन बंनि बररक কোনো পার্টি পুটু হইয়া বড়নি বরক বাজারে যা টংনাই রক অরণনি যারা বুনি বসং টংনাই রক বড় অংখরি ফাইও সিনি বড় হাঙ্কে ও অন্য পার্টি খানে শাসক দল অমুক খানে রংকে তাই সিপিএম কোনো অন্য পার্টি রংকে ফাঁসু ফাইয়াবো